बांग्लादेश की बरफ अथच ओरा सिनी त्रिपुरा है त्रिपुरा जे पार्टी गवर्नमेंट फाइथुं बाम दान तिनी त्रिपुरा मथा सिनी बरफ दङ जे पार्टी फाइथुं बरफ दङ किन्तु बांग्लादेश हाइया बांग्लादेश काइसा सुक एमपी एमएलए टेमएलए किच्छु करी काजे एडमिनिस्ट्रेशन नीति अब खालायनानै ई जागा बांग्लादेश खूब क्रुई किन्तु बांग्लादेश नि सिनि त्रिपुरा ताखुग्रम अरनि हानो जे व्यवहार खालायनाय ब्रक रोंखा बांग्लादेश नि बरफ रक सिनि त्रिपुरा रक हयतो बांगिया बरफ देश विदेश जे सुजुग लागै परिनानि साकने एस्टाब्लिश खायनानि बांग्लादेश एमन की कन्ट्राक्टर जों त्रिपुरा जो जों अशोक आबंखा खरकसा फानो फार्स्ट क्लास कन्ट्राक्टर करुई खागड़ाछड़ियो जे जत्तनि सिलाई जे माने खूब आबो कन्ट्राक्टर सिनी खरकसा त्रिपुरा बिनि मुं अनंत त्रिपुरा बांग्लादेश नि खागड़ाछड़िनि एकदम बेस्ट होटेल मालिक बो आं थांगितो वनाखा आंगारि त्रिपुरा जो इसुक बसर सरकार खलायो इसुक बसर जत्त पार्टी जों एमपी दङ मंत्री दङ एमएलए दङ किन्तु ओरा खायमे एख तामनि बागै बरफ जे हानो सिरिनानि साकनि फाननो सिरिनानि बाहायखाय थाङि दंनानि आबो सोरोंखा काजे ई जागाओ केवबाय कोनो शत्रुताया केवबाय कोनो जे खिचिगलायनानि या सिनी ई हावबो जे त्रिपुरा चुबलाय बुथो जे तिनी इमां नुमाने आगेनि जोगो आगे हाय मा तंनायाबो कौ गैया ताबुंनि जोगो ताबुंनि पिरि ताबुंनि रायदा ताबुंनि मानसुंमं ताबुंनि इमां बाय बाराय खलायै जों विशेष खलाय सिरि ताबुंनि जे पिरि जत्त ताबुक स्कुल थाङो कलेज परि इउनिभार्सिटी थाङो बरमनो जों गोदाल रमानाय आबो सिरि बुस्काङो मेन एमंथों